गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। जोंगा मागा गाननाय फेस्ला गोदान मेथाइनि शुटिंआ जागायबाय। ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। टमी नार्जारी आरो दशरथ बर'नि जोंगा मागा गाननाय दोंसे गोदान फेस्ला मेथाइनि भिडिअ'आ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। DUK प्रडाक्शन प्रेजेन्टनिफ्राय ओंखारनो गोनां जोंगा मागा गाननाय फेस्ला गोदान मेथाइनि शुटिंखौ जाखांफुनाय मेथाइ खनगिरि देरहासार नार्जारीनि नखराव फुंबिलिनि समाव इसोरखौ साखि दोनना बावथाय बावनानै सिबिनायनि गेजेरजों शुटिंखौ बेखेवजेनो। ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। शुटिं बेखेवनाय समाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो तामुलपुर जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि एबा मुंदांखा मेथाइ लिरगिरि बिथां परेश बर'आ। थारैनो बे जोंगा मागा गाननाय फेस्ला गोदान मेथाइखौ लिरदोंमोन बिथां परेश बर'आ। ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। बिथां परेश बर'आ लिरनानै सुर होनायनि गेजेरजों अमर बर'नि मिउजिक होनायाव रोजाबदों देरहासार नार्जारी आरो सिमी बसुमतारीआ। जोंगा मागा गाननाय मेथाइनि शुटिंआव अनेश बर'नि दिथा आरो करिय'ग्राफ होनाय आरो राहुल बर'नि केमेरा खेबनायाव गाहायै बाव खालामदों टमी नार्जारी, दशरथ बर', जयसिं बसुमतारी आरो अनसुलि नार्जारीआ। ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। थारैनो नोंथांमोनहा जोंगा मागा गाननाय फेस्ला मेथाइनि भिडिअ'खौ देरहासार नार्जारी इउटिउब चेनेलाव साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा दे बुरखाय हानाय नङा। नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। लोगोसे आं देरहासार फंबायखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनबा आं लिरनाय मेथाइखौ बिथाङा जिउ होबाय। बेनिखायनो आं बिथांखौ बावगारनो हायि गोसोआव लाखिदों। आरो बिथां देरहासार फंबाया जे गावनि इउटिउब चेनेलाव देरहासार इउटिउब चेनेलाव बेखौ होगोन, दा बेखौ बयबो रायजो राजाफोरा अनसायनानै मोजाङै नायनानै बिथांखौ जाहाथे आवगायलांनो सिगांथिं आगान सुरलांनो थाखाय हेफाजाब होयो, बेखौ आं सिगाङावनो खावलायखाबाय नोंथांमोनखौ। आं आरो मा बुंनो, गावनि लिरनाय गावनि सुजुनाय मेथाइफोरखौ बा सल'फोरखौ जेब्ला जोनोम जानाय नुयो, गावनि फिसाखौ जोनोम जानाय बायदिनो जोङो सानो आरो गोजोननाय मोनो। गावनि फिसाखौ मोखांखौ नुयोब्ला जाबायदि गोजोनो, बेजों समाननो गावनि सुजुनाय जिखिजाया आर्टिकेल मेथाइ बेफोरखौ नुयोब्ला गोजोननाय मोनो। दा जियानो जा, रायजो राजाफ्रा बेखौ अनसायगोन होननानै, बे जोंगा मागा मेथाइनि जे भिडिअ' एलबाम बेखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय। मोनबेसे मेथाइ सुजुखो होननानै बुङोब्ला ओरैनो दा थाबै बुंनो हानाय नङा। जियानो जा, आंनि मेथाइफोरनि मादाव मोनसोम बर' फंबाया रोजाबनाय गोसो होनाया नंखाय नङा होननाया बांसिन मानसिफोरजों अनसायजादों। लोगोसे नै देरहासार फंबाया रोजाबनाय मोनसेया खासि बिबार होननायाबो भिडिअ' एलबाम ओंखारबाय आरो नैबे जोंगा मागायाबो भिडिअ' ओंखारनोसै। आरो लोगोसे आंबो
गुबुना लायैलाय आं दोंनैसो मेथाइ बेबायदि गावनो रोजाबदोंमोन बेखौ रिया ब्रह्मनि प्रडाक्सनावबो दिहुननाय थांबाय भिडिअखौ बेयो भिडिअआ मामोन मा होनो दां दुलु बेदा दुलु बे मेथाइयामोन दा बेनोसै गिबियावनो आं गासै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आङो दिनै बे प्रजेक्टआव बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों गोसोखौ आरो आं बिराद एक्साइटेड बे मिउजिक भिडिअखौ लानानै आं नोंथांमोनखौ बेखौनो अनसायो जे नोंथांमोना जोंनि बे मिउजिक भिडिअखौ मोजां मोननानै अनसायगोन होननानै आंनाथ' दा माने मोनसे प्रजेक्ट दङ बेखौ जोङो बाहेरायाव लानाय जागोन नैबे नेक्स्ट मान्थआवनो लागोन आरोना बाहेरायाव लाहैगोन बेयावनो गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आङो दा आन्डार दा बेनार अफ DUK प्रडाक्सन आरो बे चेनेला देरहासार नार्जारी चेनेलाव भिडिअआव फैनाय जागोन आं बेयाव मेल लिड रल लानाय हिसाबै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आंनि फिमेल लिड रलाव दं जोंहा टुमि नार्जारी फार्स्ट टाइम बिथांजों लोगो मोनलायनानै खालामनाय जादों बेनिखायनो बिराद एक्साइटेड नोंथांमोना नुगोन आरो माखासे स्ट'रिखौथ' खोन्थाबायानो जा बेयाव माखासे रियेल जाथायफोरा हाबनानै थागोन आरो स्ट'रिया ड्रामाटिकफोरा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आं बिथांनि प्रडाक्सनाव सेकेन्ड टाइम जादों थांनायावबो बड'लेण्ड रायजोनि होनाय मोनसे मिउजिक भिडिअ खालामदोंमोन करिश्माजों बेयावबो रायजोफ्रा बिराद अनसायनाय होदों आसा खालामो नैबे भिडिअखौबो गासैबो अनसायगोन होननानै बेखौनो आसा खालामबाय आरो नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827